खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया APDCL मावथिफोरखौ गाग्लोबदों। बे जाथाया जादों धुबुरी जिल्लायाव। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया धुबुरी जिल्लानि गौरीपुराव जादों। गाग्लोबजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै मानजुरुल हेक, मफिदुल हेक आरो राफिकुल हेक। खौरां मोननाय बादिब्ला APDCL मावथिफोरा गौरीपुर ओनसोलाव सिखावै मोब्लिब सलायखुमानायखौ नायबिजिरनो थांनाय समावनो माखासे दुथांफोरा बिसोरखौ लावथिं बुनानै गोब्राब जखम खालामदों। गाग्लोबग्रा सुबुंफोरनि मुङा फारियै आशराफ आली, माजदुर शेख, आफिजुर रहमान, हाफिजुर नुलु आरो गुबुनफोर होनना खौरां मोन्दों। गाग्लोबजानाय सुबुंफोरखौ धुबुरी मेडिकेल कलेजाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ दुखु मोननाय फोरमायनानै आसाम स्टेट पावार वार्कार्स इउनियनआ दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनो दाबि दैखांदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं आसाम पुलिसनि बाखनायथाव हाबा। खौरां मोननाय बादिब्ला मैया करीमगन्ज जिल्लानि साहा सराइबारि जायगायाव फैबाय थानाय गंसे गारिनिफ्राय करीमगन्ज पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव 353 कार्टुनफोराव सोनानै लाबोनाय 35,300 कप सिराप बोखांनो हादों। मख'नो गोनांदि बे फालांगिनि दायाव सानै सुबुङा हमजाबाय। बे गोख्रों खामानि मावनायखौ आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमेन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेलि टुइटारनि गेजेरजों आसाम पुलिसखौ साबायखर बावदों। थामथि रादाबाव दं फैगौ 7 आगस्टआव क'क्राझार जिल्लायाव इन्टेन्सिफाइड मिशन इन्द्रधनुषनि मावथांखिखौ जागायगोन होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बिथांखिनि गेजेरजों सावस्रि जौगाखांनाय हाबाफोर मावनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे बिथांखिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटिया गोरबोआव थानाय बिमाफोर आरो जोनोमनिफ्राय 5 बोसोरनि उन्दै गथ'फोर आरो बिमाफोरखौ इन्जेक्सन थुनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों आरो बे हाबाफोरखौ 7 निफ्राय 11 आगस्तसिम गासै मोन 239 साब सेन्टारफोराव लानाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बिटिआरनि थाखाय गोजोनथाव रादाब, मानोना दिनै बिटिआरआव जारिमिनारि सान जानो थांगासिनो दं। बे गोजोनथाव रादाबानो जादों 132थि डुरान्ड कापनि जोलुर बादायलायनाया दिनै क'क्राझार साइ स्टेडियामाव जागोन। दिनैनि बे जोलुर बादायलायनाया बड'लेण्ड FC आरो राजस्थान FCनि गेजेराव जागोन। खौरां मोननाय जादों दि दिनैनि बे क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जानो थांनाय जारिमिनारि डुरान्ड कापनि जोलुर बादायलायनायखौ भारतनि रैखाथि मन्त्रि मानाव गेदेर राजनाथ सिंह बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवना होफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमेन्त बिश्व शर्मा बिथां आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांमोनहाबो नुजाथिफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।